बेयो जाहैबाय जेरेमायानि लिरनाय चेप्टार 4 भार्स 4निफ्राय लानाय जादों। मानोना नोंसोरो इनाय हाबाफोर मावबाय, आंनि रागा नोंसोरखौ खामख्रुबगोन। आरो जेरैबायदि सासे बिहिया बिसाय थासेयावबो जुदि गुबुन सासे सेंग्राजों बा गुबुन सासे हौवाजों जुदि लाइन जुदि मारियोब्ला, बे बिसाया जेरैबायदि अरा दोहो दोहो खामनाय बायदि गोरबोआ रोहो रोहो जायो, रागा जोंनाय, जेलास जानाय, थिग बेफोरबायदिनो जोंनि सोरजिगिरि इसोराबो दिनै गावखौ फोथायग्रा, गावजों सायख'जानाय मानसिफोरा इसोरखौ मिन्थिनानै, बिनि बोसोनखौ मिन्थिनानै, बिनि आशिरबादखौ मोननायनि उनाव बे मानसिफोरा जुदि दिनै सैथाननि लामाजों थाबायोब्ला, पापनि लामाजों थाबायोब्ला, बे इसोराबो जेलास जानानै दिनै रागा जोङो। आरो जेब्ला डेभिडा बेफोरबायदि इसोरखौ मिन्थिनानै इसोरनि लामाजों थाबायाखिसै, अब्ला बियो जेसेबां थांखि लादोंमोन, जेसेबां थाखा फैसा बियो गासै मुवाफोरखौ जगार खालामदोंमोन मन्दिरखौ लुनो, नाथाय बिनि गोरोन्थि मावनायनि थाखाय इसोरा बेखौ मन्दिरखौ लुनायनिफ्राय माना खालामदों। आरो दायुदनि समाव बियो जेरुजालेम मन्दिरखौ बियो लुफुंनो हायाखै। जेब्ला सासे मानसिया इसोरनि बोसोनखौ मिन्थिनायनि उनाव, मिन्थिनानैबो जेब्ला मिन्थियै बायदि बियो संसारनि लामाजों सैथाननि आखल आखुखौ लानानै जेब्ला पाप मावो, अब्ला बियो गोसो गाबखाङोब्लाबो निमाहाखौ मोनो, नाथाय बिनि मावनायनि साजाया, कनसेकुवेन्सआ थायो। फोरबुनि बोसोनखौ मिन्थिनानैबो मानियालासिनो अख्रा, अहंकार, जिद्दि जानानै थानायानो मोन्थोर अजा खालामग्रा बायदि पाप होननानै बुंदों बाइबेलाव। जोङो इसोरनि बोसोनखौ खोनाबायब्ला इसोरनि लामाजों थाबायग्रा जानि। जोङो जिउआव गुसु जायालाबासिनो जोङो गरम जानि। Audio Jungle. बेयो जाहैबाय जेरेमायानि लिरनाय चेप्टार 4 भार्स 4निफ्राय लानाय जादों। मानोना नोंसोरो इनाय हाबाफोर मावबाय, आंनि रागा नोंसोरखौ खामख्रुबगोन। दिनै जेरेमाया नाबिनि जुगिदियै इहुदि मानसिफोरखौ, इसोरजों सायख'जानाय मानसिफोरखौ दिनै इसोरनि लामाजों थांनायखौ नुयैनि थाखाय इसोरनि बोसोना दिनै जेरेमाया भाबबादिनि जुगिदै फैदों। दिनै नोंसोरो इनाय हाबाफोर मावबाय, आंनि हुकुमजों नोंसोरो थाबायाखै, जायनि जाहोनाव दिनै आंनि रागाया नोंसोरनि सायाव फैगोन आरो नोंसोरनि जिबनखौ, पापखौ नस्थ' खालामगोन, अरजों खामख्रुबहोगोन बा सावगोन। दिनै जोङो जेब्ला बाइबेलनि बोसोनखौ नायगोन, अब्ला जोङो नुनो मोनो, जेब्ला इसोरजों सायख'जानाय मानसिफोरा, जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै फोथायग्रा, जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै नाजावग्रा, इसोरनि लामाजों थाबायग्रा मानसिफोरा जेब्ला इसोरखौ मिन्थिनानैबो इसोरनि लामाजों थाबाया, अब्ला बे इसोरा जाहैबाय जेलास जायो। जेरैबायदि सासे मानसिया हाबा जानायनि उनाव बिसोरो हौवा हिनजाव जायो, आरो हौवा हिनजाव जानायनि उनाव जेब्ला सासे हौवाया गावनि बिहि थासेयावबो गुबुन सोरबा बिहिजों जुदि, गुबुन सोरबा सिख्लाजों जुदि लाइन मारियोब्ला, बे बिहिया जेरैबायदि गावनि हासबेन्डखौ नुनानै बिखा खामो, जेलास जायो, हिंसा जायो। आरो जेरैबायदि सासे बिहिया बिसाय थासेयावबो जुदि गुबुन सासे सेंग्राजों बा गुबुन सासे हौवाजों जुदि लाइन जुदि मारियोब्ला, बे बिसाया जेरैबायदि अरा दोहो दोहो खामनाय बायदि गोरबोआ रोहो रोहो जायो, रागा जोंनाय, जेलास जानाय, थिग बेफोरबायदिनो जोंनि सोरजिगिरि इसोराबो दिनै गावखौ फोथायग्रा, गावजों सायख'जानाय मानसिफोरा इसोरखौ मिन्थिनानै, बिनि बोसोनखौ मिन्थिनानै, बिनि आशिरबादखौ मोननायनि उनाव बे मानसिफोरा जुदि दिनै सैथाननि लामाजों थाबायोब्ला, पापनि लामाजों थाबायोब्ला, बे इसोराबो जेलास जानानै दिनै रागा जोङो। आरो बे इसोरा रागा जोंनायनि थाखायनो दिनै बुंदों, दिनै नोंसोरो इनाय हाबा मावनायनि थाखाय आंनि रागाया फैबाय, आरो आंनि रागा फैनायनि उनाव आङो नोंसोरखौ आंनि रागाजों मा खालामगोन? अर बायदि खामग्लि होजोबगोन। माने इसोरनि बिसारा फैगोन। जोङो जेब्ला बाइबेलनि बोसोनखौ नायगोन, गोजाम रदायनिफ्राय लानानै गोदान रदायसिम, अब्ला इसोरनि रागा जोंनाय, जेब्ला इसोरनि मानसिफ्रा इनाय हाबा मावो, अब्ला इसोरा जाहैबाय जेलास जानानै बियो बोराबो, बियो रागा जोङो, आरो खायसे मानसिखौ बियो बे इनाय मावनायनि साजाखौ होयो। आदमा दिनै इसोरजों सोरजिजादोंमोन, आरो आदमा इसोरजों सोरजिजानायनि उनाव जेब्ला इदेन बागिसायाव दोनबाय, अब्ला इसोरनि बोसोनखौ, हुकुमखौ मानियाखिसै, अब्ला बेखौ इदेन बागिसानिफ्राय होखारनाय जादों। आरो बे समनिफ्रायनो मानसिया फाप जादों आरो थैनाया फैदों, आरो दुखु खस्थ' जानानै दिनै हौवा मानसिफोरा दिनै खामानि मावनानै जाहोनांगौ जानानै फैदों, आरो हिनजाव मानसिफोरा दिनै सानायजों थैनांगौ बायदि सिरियास कन्डिसन लानानै बिसोरो थैगोन ना थांगोन मिन्थिया, बेफोरबायदि खैफोदखौ लानानै बिसोरो। फिसा सारि होनांगौ जानानै फैदों। बे गासैबो जाहैबाय इसोरनि बोसोनखौ मानिनि थाखाय, इसोरनि हुकुमखौ मानिया लाबासिनो सैथाननि लामाजों थाबायनायनि थाखाय। दिनै जोङो जेब्ला बाइबेलनि बोसोनखौ आरो नायगोन अल्ड टेस्टामेन्टनिफ्राय, सामसंआ दिनै इसोरजों सायख'जानाय बेक्तिमोन आरो जेब्ला बियो इसोरजों सायख'जानायनि उनाव नाजारेत बिनि खानायखौ हास'वा आरो बेखौनो दिनै इसोरजों सायख'जानाय मानसिफोरखौ बेंनानै लांनो, दैदेनगिरि जानो, बासायनो थाखाय अभिषेक होनाय, आशीर्बाद होनाय जादों। नाथाय बियो जेब्ला इसोरनि हुकुमा बेनोमोन, इसोरखौ सिनायै मानसिफोरखौ नोङो हाबा लानो नाङा बा जिनाहारियाव थांनो नाङा। नाथाय बियो इसोरजों सायख'जानाय जानानैब्लाबो जेब्ला गोरोन्थि लामाजों थांबाय, अब्ला लास्टाव बियो सिंहखौनो बुथारनो हाब्लाबो, बियो हाजार हाजार मानसिखौ फेजेननो हाब्लाबो, लास्टाव बियो खाख्रब जानानै मेगन एख्ल' जादों। आरो जायनि जाहोनाव बियो खेबसे इसोरनियाव गोसो सोलायनानै जेब्ला बियो निमाहा बिफिननानै गोसो गाबखाङो, अब्ला गोसो गाबखांनायनि उनाव इसोरा बिनो बोलो होदों। नाथाय बिनि मावनायनि साजाखौ बियो मोनदों आरो बे मन्दिर सिङावनो बिबो बि गोलैसिननानै बियो थैनांगौ जानानै फैदों। दिनै जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो बिनिखायनो जोङो अल्ड टेस्टामेन्टनिफ्राय लानानै निउ टेस्टामेन्टसिम जेब्ला जोङो ध्यान होगोन, अब्ला जोङो मिथिनो हायो दायुदा इसोरजों सायख'जानाय सासे राजामोन आरो इसोरजों सासे सायख'जानाय राजामोनब्लाबो बियो दिनै इसोरनि बोसोनखौ मिन्थिनानै इसोरनि बेरेखा थांबाय आरो गावनि बिहि थासेयावब्लाबो बियो बेलासेनि समाव जेब्ला उन्दुनानै सिखारो, अब्ला बियो नाहरबाय सासे आइजो समायनाया जेब्ला दुगैगासिनो दङमोन, अब्ला बिनियाव मोदोमनि लुगैनाया जेब्ला फैबाय आरो बिखौ बियो गावजों जिनाहारियाव थांहोबाय आरो बिनि हौवाखौ, हासबेन्डखौ, उरियाखौ बियो मा खालामबाय? कामान्डारा उनावसो थानांगौ, नाथाय कामान्डारखौ सिगाङाव दोननानै बियो जुद्धआव बुथारबाय। माने प्रि प्लानिं मार्डार, मार्डारनि थाखाय बियो थांखि सुजुनानै बिखौ सुथुरनि आखायाव फोथैदों। माने बियो डेभिडनिनो। आरो जेब्ला डेभिडआ बेफोरबायदि इसोरखौ मिथिनानै इसोरनि लामाजों थाबायाखिसै, अब्ला बियो जेसेबां थांखि लादोंमोन, जेसेबां थाखा फैसा बियो गासै मुवाफोरखौ जगार खालामदोंमोन मन्दिरखौ लुनो, नाथाय बिनि गोरोन्थि मावनायनि थाखाय इसोरा बेखौ मन्दिरखौ लुनायनिफ्राय माना खालामदों आरो दायुदनि समाव बियो जेरुजालेम मन्दिरखौ बियो लुफुंनो हायाखै। दिनै जोंनि जिबनावबो जेब्ला जोङो इसोरखौ मिथिनानै इसोरनि लामाजों थाबायनायनि उनाव इसोरनि हुकुमनिफ्राय, इसोरनि बोसोननिफ्राय जेब्ला एनस्लटनानै जेब्ला जोङो गोरोन्थि लामाजों थांगोन, नोंगौ, नोङो गोरोन्थि मावनायनिफ्राय नोङो निमाहा बियोब्ला निमाहा मोनगोन, नाथाय बिनि साजाया नोंनियाव फैगोन। जोंनि टपिकआ जाहैबाय इनाय मावनायनि थाखाय इसोरनि रागाया फैगोन आरो इसोरा जाहैबाय अरजों खामहोगोन। दिनै जोङो बे टपिकखौ लानानैनो नायदों, जेब्ला सासे मानसिया इसोरनि बोसोनखौ मिन्थिनायनि उनाव, इसोरनि बासायजानायनि जिबनखौ मोनखांनायनि उनाव, मिन्थिनानैबो जेब्ला मिन्थियै बायदि बियो संसारनि लामाजों सैथाननि आखल आखुखौ लानानै जेब्ला फाब मावो, अब्ला बियो गोसो गाबखाङोब्लाबो निमाहाखौ मोनो, नाथाय बिनि मावनायनि साजाया, कनसेकुवेन्सआ आयो। दायुदा दिनै इसोरनि सासे हृदय, इसोरनि सासे एकदमबारे क्लस सासे बेक्तिमोन इयो धोरोमिया। आरो बे दायुदानो बुंदों, धोरोमिया मानसिखौ आङो जलंगा लानानै बिबायनाय नुफेराखै। गोबां रोखोमनि बिनि जिबनाव इसोरनि महिमाखौ नुदों, नाथाय लास्टाव जेब्ला बियो जिनाहारियाव थांबाय आरो बियो जेब्ला मार्डार खालामबाय उरियाखौ, प्रि प्लानिं खालामना बिनि आखाइजोंनो मन्दिरखौ लुनो गोसोमोन, नाथाय इसोरा जाहैबाय बेखौ लुफुंजोबनो होआखै। सल'मना दिनै इसोरजोंनो आशीर्बाद होजानानै इसोरनि लामाजों थाबायबाय, राजा जाबाय, हादरखौ बेंबाय। जेब्ला बियो पावाराव फैबाय, जेब्ला बियो इसोरनि आशीर्बादखौ मोनबाय, अब्ला बियो इसोरनि हुकुमखौ बारसिनानै 700 जन हिनजाव लाबाय आरो 300 जना जाहैबाय लाइसेन्स गैयै, माने रं नाम्बारफोर बायदि। जेनेबा 300 जना, माने 1000 जन हिनजाव दङमोन। आरो जायनि जाहोनाव सल'मननि उनाव बियो इसोरनि हुकुमखौ बारसिनायनि थाखाय बे सासन खालामनायनि उनावनो बिनि रायजोआ भाग मोननै जादों। मोनसे रायजोआनो गावस्रानानै मोननै रायजो जादों सल'मननि उनाव। दिनै सल'मना इसोरनि हुकुमखौ बारसिनायनि थाखाय बियो जेरैबायदि रायजोखौ बेंबोदोंमोन, नाथाय बिनि फिसालाफोरनि समाव रायजोआनो खावनै जादों, गावजों गावनो दुश्मनि जालायलायदों। आरो दिनै जोंनि जिबनावबो जेब्ला जोङो इसोरखौ मिथिनानै इसोरनि लामाजों थाबाया लाबासिनो जेब्ला जोङो फापनि लामाजों थाबायो, अब्ला जोङो गोरोन्थि मावनायनि थाखाय फापनि निमाहाखौ जोङो मोनो, जेब्ला गोसो गाबखांनानै जेब्ला जों इसोरनियाव फैगोन, नाथाय बे गोरोन्थिनि साजाया जोंनियाव थायो। जेरैबायदि नोङो लामा थाबायनाय समाव जेब्ला नोंनि आथिङाव सु हाबगोन, सुखौ नोङो एरख'खांनायनि उनावब्लाबो बे सु हाबनायनि मोनसे गोहोमा, सानाया जेरैबायदि जोंनि मोदोमाव थायो, थिग बेफोरबायदिनो जों इसोरखौ मिन्थिखांनानै जेब्ला मिन्थिसेयावबो जेब्ला जोङो इसोरनि बेरेखायै फाप मावो। जों जेब्ला गोसो गाबखाङो नोंगौ निमाहाखौ मोनो, नाथाय बिनि साजाया जोंनि जिबनाव थायो। दिनै बेनिखायनो आं खावलायनो नागिरदों, जों बे देबादाङि बाप्टिस्ट मण्डलिनि जेसेबां फोथायारिफोर दङ, नोंसोरो इसोरखौ मिन्थिया बिदि नङा, नोंसोरो बाइबेलनि बोसोनखौ रोङा बिदि नङा, नोंसोरो बाइबेलखौ खोनाफेराखै बिदि नङा, नाथाय खोनानानैब्लाबो रोंनानैब्लाबो दिनै मिन्थिनानैबो मिन्थियै बायदि जुदि बुजिनानैबो जुदि बुजि बायदि जुदि थाबायोब्ला बेनो फाब जायो होननानै दिनै बाइबेला बुङो। जोङो नायनि बाइबेलनि बोसोनखौ, जोङो नायनि जाकुबनि लिरनाय चेप्टार 4 भार्स 17। नों जुदि मानियाब्ला, मावनानै सोलियाब्ला बिनो फाब जायोनो। आंलाय रावखौबो अयनाय खालामाखै दा, आंलाय रावनिबो लस खालामाखै दा, आंलाय रावखौबो रायखुमायाखै दा, आंहालाय मा फाब जादों? नाथाय नोङो बाइबेलनि बोसोनखौ मिन्थिनानैबो जुदि गोसो सिंजों मिन्थिगौ, खोमाजों खोनादों, अन्थराव मिन्थिगौ, नाथाय नों जुदि मानियाब्ला सलियाब्ला बेबायदि बिनो फाब जायोनो। दिनै सलखौ इसोरानो राजा बानायदोंमोन, नाथाय सल राजाया जेब्ला इसोरनि हुकुमखौ बारसिनानै गावनि गोसो बायदि बियो बलि होबाय, माबा माबि खालामबाय, अब्ला इसोरा बुंदों आं नोंखौ रिजेक्ट खालामबाय राजा जानायनिफ्राय होननानै बुंदों। सला गेदेर जेबो फाब मावाखै। जोङो बाइबेलनि बोसोनखौ नायनि 1 सामुएल 15नि 22 आरो 23। नाय, रेबेलियास फोरबुनि बोसोनखौ मिन्थिनानैबो मानियालासिनो अख्रा अहंखार जिद्दि जानानै थानायानो मोन्थोर अजा खालामग्रा बायदि फाब होननानै बुंदों बाइबेलाव। दिनै नों आरो आङा फोरबुनि बोसोनखौ मिन्थिनानैबो, पास्टरफोरा लिडारफोरा मोजां मोजां बाथ्रा बुंसेयावबो नों जुदि नोङो फोरबुनि बोसोनखौ खोनानानैबो मानियालासिनो अख्रा जुदि जायोब्ला बे जाहैबाय मोन्थोर बाहायनायनि समान फाबनो। आरो नोङो फोरबुनि बोसोनखौ मिन्थिनानैबो दिनै गुरै नम्र जायालासिनो दुगा अहंखार, रावनिबो बाथ्राखौ खोनासङा, बोसोनखौ बुजायफैनाय समावबो नाजावालासिनो जिद्दि गावनि गोरा गोसो बायदि सोलियोब्ला बेनो जाहैबाय मुरथि खुलुमनायनि समान फाबनो। दिनै बुंनो हागौ जों ख्रिस्टियान मानसिफोरालाय माब्लाथो मुरथि खुलुमफेरदों? नाथाय बाइबेलनि बोसोना बुंदों अहंखार दुगा, रावखौबो मानिया, बाइबेलनि बोसोनखौ मानिया, इसोरनि हुकुमखौ मानिया, बेफोरबायदि सोलिनायानो दुगा जानाय, आरो दुगा जानायानो मुरथि खुलुमनायनि समान फाबनो। दिनै नोङो इसोरनि बोसोनखौ मिन्थिनानैबो नोङो मिन्थिया लाबासिनो अहंखारै नोङो सोलिनाया, मिन्थिनानैबो बुजिनानैबो बुजि बायदि नोङो उल्था सोलिनायानो जाहैबाय मोन्थोर रायनायनि समान फाब। हालेलुया, प्रेज the Lord. दिनै बेनिखायनो आं बुंनो नागिरदों, जेनेब्ला दिनै जोङो फै इसोरनि बोसोनखौ जुदि जों खोनाबायब्ला मानिग्रा जानानै सोलिनि। दिनै इसोरनि हुकुमखौ, इसोरनि बोसोनखौ जेब्ला नों मानिग्रा जागोन, गुरै नम्र जानानै नों जेब्ला नाजावगोन, अब्ला नोंखौ इसोरा आशीर्बाद होगोन। नङाब्ला नोङो देबादाङि बाप्टिस्ट मण्डलिनि मेम्बार जाब्लाबो, लिडार जाब्लाबो, बोसोनखौ मिन्थिनानै लिडार जानाय समावल' नोङो इसोरनि लामाजों थाबायबाय, आरो लिडारनि पदआ जोब्बा संसारनि लामाजों थाबायलायबाय। ओइ सल राजाखौ जेरैबायदि बुंदों, नोंखौ आङो राजा जानायनिफ्राय नोंखौ आङो एरगारबाय, रिजेक्ट खालामबाय, नोंखौ आङो सोरगो रायजोआव हाबनायनिफ्राय एरगारबाय होननांगौबा दिगदार जागोन। जोंनियाथ' बाप्टिस्टफोरनिया बेनो प्रब्लेमा, 3 बोसोर थायो नालाय मण्डलियाव, दायथ'आ एसे लोंनाय एसे खेलि मेलि नुबाथाय इखौनो दायथ' नांगौ थिग जानायनि होननानै होनोसै। ओमफ्राय दायथ' थानाय समावबाथाय थिग मोजां जासिगोन पबित्र, दायथ'आ जोब्बाथाय उनावहाय बेलेग जायगायावसो नुसिगोन। हालेलुया, प्रेज the Lord. बेनिखायनो फै जोङो बर' स्टाइलावथ' जोङो नंगौ, आंबो बर'आनोखा, खिन्थु खार'ना जाहैबाय जोंनिया समाव बाइबेलखौ दोनथ'नानै जोङो गावनि स्टाइलाव सोलियो। सल राजा बायदि जोङो जानो नाङा। जेब्ला सल राजा बायदि जागोन, गासैखौबो मिन्थिजोबनायनि उनाव, बोसोनखौ मिन्थिजोबनायनि उनाव नों मिन्थियालासिनो जेब्ला थाबायगोन, मिन्थिनानैबो मिन्थि बायदि नों जेब्ला थाबायगोन, बुजिनानैबो बुजि बायदि नों अहंखार जागोन, अब्ला इसोरा सल राजाखौ जेरैबायदि राजा जानायनिफ्राय बियो रिजेक्ट खालामदों, बोखारदों, जोंखौबो सोरगो रायजोआव हाबनायनिफ्राय बोखारनांगौब्ला बिराद दुखु गोनां जागोन। दिनै आं नुफैदों, बिराद खस्थ' खालामनानै सेंग्राफोरा, सोरबा पेरेन्टसफोरा एकदम खामानि मावदों अखायावनो, सोरबा बैयाव थुम्बु खानाय ओरै गाखोलायनानै। नोंनि मेहनादा बेखार जागोन जेब्ला नोङो इसोरनि बोसोनखौ मिन्थिनानैबो मिन्थिबायदि थाबायगोन, जेब्ला नोङो बुजिनानैबो अहंखार जानानै थाबायगोन। आरो बेनिखायनो होनदों, आं नोंसोरनि इनाय मावनायनि थाखाय आंनि रागाया फैगोन, आरो आंनि रागाया जेब्ला फैगोन आं अरजों खामग्लिगोन। सदम आरो गमराखौ दिनै फाब मावनायनि थाखाय इसोरा दिनै अरजों सावदों। दिनै नों आरो आंनि जिबनाबो सदम गमरा बायदि जुदि जानानै दङब्ला गोसो सोलायनायनि सम। हालेलुया, प्रेज the Lord. दिनै नों आरो आंनि जिबनाबो जुदि सदम आरो गमरा बायदि जानानै दङब्ला गोसो सोलायनानै इसोरखौ गाबज्रिनानै गासै फाबनिफ्राय गिदिंफिननायनि सम। नङाब्ला इसोरनि बोराबनाया जुदि फैनांगौब्ला नों बासिनानै थानो हानाय नङा। मानोब्ला बाइबेलाव लिरनाय दङ, इसोरनि रागा जोंनायनिफ्राय रावबो खारग'नो हानाय नङा इसोरा जुदि बोराबनांगौब्ला। जोङो नायनि इब्रायारिनि लिरनाय चेप्टार 10 भार्स 31। इसोरनि बोराबनाय, इसोरनि रागा जोंनायनि आखायाव गोलैनाया गिथावथाव। इसोरा जुदि नोंखौ फोजोबस्रांनो जुदि आखायाव लायोब्ला। नोंखौ नोंनि थाखा फैसा धन सम्पतिया बासायनो हानाय नङा। दिनै जोङो गोबां मानसिफोरखौ नुदों, मोनसे समाव इसोरनि लामाजों थाबायोमोन, मोनसे समाव इसोरनि हाबाखौ मावदोंमोन। जेब्ला गासैखौबो मिन्थिनायनि उनाव इसोरनि लामाजों थाबायनायनिफ्राय जेब्ला गोजान जायो, बिनि जिबनखौ, बिनि जोलैखौ जोङो आद्रि जानानै जोबस्रांलांनायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय जेब्ला नोङो गुरै जानानै इसोरनि लामाजों थाबायगोन, इसोरनि हुकुमखौ फालिनानै सोलिलांगोन, अब्ला नोंनि न'खरा, नोंनि जिबना, नोंनि जोलैया हाजार फिरिसिम आशिरबादा जेब्लायबो दैमा बायदि बोहैगोन होननानै बाइबेलनि बोसोना बुङो। जोङो नायबावनि आरो बाइबेलनि बोसोनखौ इब्रानिनि लिरनाय चेप्टार 12 भार्स 29, आं फरायनि। मानोना जोंनि इसोरा खामख्रुबग्रा अर। हालेलुया, प्रेज the Lord. दिनै बेनिखायनो फै जोङो दिनै इसोरनि बोसोनखौ मिन्थियोब्ला मिन्थिबायदि जोङो सलिया, मिन्थियोब्ला जोङो मानिनानै सलिग्रा जानि, खोनाबायब्ला जोङो फालन खालामग्रा जानि। इसोरनि बोसोना जुदि नोंनि गोसोआव दङब्ला, जोङो बोसोन गैयै बायदि अहंकार जिद्दि जानानै बाइबेलनि बोसोनखौ मानि जोङो बिदि एक्टिं खालामनानै जोङो सलिग्रा जोङो दा जानि। जोङो इसोरनि बोसोनखौ मानिग्रा जानि। इसोरनि बोराबनाया जाहाथे जोंनि सायाव फैबायदि, नोंनि जोलैनि सायाव, नोंनि न'खरनि सायाव जाहाथे इसोरनि बोराबनाया फैबायदि, जोङो फै इसोरखौ सिगाङाव दोननानै इसोरनि लामाजों जोङो सलिनि। नङाब्ला सानसे सम सफैगोन, गसपेलाव प्रेयार सेन्टाराव नोङो मास मोनसे फास्टिं थाहैबाबो रिजाल्टखौ मोननाय नङा। जेब्ला इसोरनि बोराबनाया नोंनि सायाव फैगोन, रावबो बासायनो हानाय नङा होननानै बुंदों। बेखौ जेब्ला आङो फरायगोन, जेरेमाया चेप्टार 4नि 4खौ जेब्ला आं फरायजोबगोन, बेयाव रावबो फैनानै आंनि अरनिफ्राय बासायनो बोखारफैनो हानाय नङा होननानै बुंदों। जेब्ला आंनि बोराबनाया जेब्ला फैगोन, हालेलुया। आं पास्टर जाब्लाबो आङो बासायनो हानाय नङा, सोरबा मण्डलिनि दैदेनगिरि थाब्लाबो नोंखौ बासायनो हानाय नङा, जेब्ला नोंनि सायाव इसोरनि बोराबनाया फैगोन। बेनिखायनो फै जोङो इसोरनि बोसोनखौ खोनाबायब्ला इसोरनि लामाजों थाबायग्रा जानि। जोङो जिउआव गुसु जायालाबासिनो जोङो गरम जानि। अहंखारजों जाया, जिद्दि गोसोजों जाया, गुरै नम्र जानानै इसोरनि नोजोराव जेब्लायबो अनजाथावथाव जोङो बेक्ति जानि।